स्कुलाव सारा बुंना बुवाले बुनायालाय थांनो बालाय आंखो बुबिले बिराद मेडामा थांनो बायो आं स्कुलाव फाग्ला नोंनियानो माथो उखैजा गैलालै दाबा सामब्राम आलु दं किन्तु थांदोंब्रा थाराखै मानसिफोरानो थिग नङालै गोदलागोन जासो सानैबो हिनजाव गोदाननियावल'सो खामानि दोङो नोंलाय बिसोरो सिख्ला एर'नोल'सो गोरोंथार मानसिफोरानो सानैबो Hidup lah. Syukur na virus dan ekonomi channel male. Corona virusnya ma bemar tuh. Jadi खाथि खाला थादेरबा सन्देर लाबायग्रा बेमार नोंलै आंथ' स्कुल बन्द' जानाया मोजांथार जादों स्कुल कलेज बन्द' जानाया आंनि थाखाय मोजांसो जादों स्कुल थांनो